बे समाव नोंथां रादाब बुथुमगिरि बेनिफ्राय आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 2022 आरो 2022 बे मोननै बोसोरनि थाखाय बिबान गथायनाय बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो बेवहाय आङो जिहेतु 2023 आरो 2024 बे 2 बोसोरनि थाखाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। दिनै आङो बिबान एंग्लायबाय आरो गोदान जिल्ला मावफुं आफादनो दिनै बिबानखौ गथायनाय जाबाय। दा बे समाव बे बुब्लियाव आङो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जे मोनसे जिल्ला आफादखौ दैदेननाया खोब गोरलै बाथ्रा नङा। बेवहाय गोसोनि बोलो नांगौ आरो खोब साननो गोनां जायो आरो बयनिबो मदद नांगौ जायो। दा बेबायदियैनो आंनि गोसोनि बोलोजों आरो बयनिबो मददजों आङो दैदेनबोबाय। दा बे दैदेनबोनाय समाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जिखिनि बर' रायजोफोर दङ, जि थाखोनि बर' सुबुंफोर दङ, बिथांमोननि अनसायनायजों बिथांमोननि मददजों आङो दैदेनबोबाय। दा बे समाव जिखिनि दैदेनबोबाय बे दैदेनबोनाय समाव माब्लाबा बबेखौबा मावफुंनो हादों आरो माब्लाबा बबेखौबा मावफुंनो हायाखै। दा बेवहाय गासिबो थाखोनि बर' सुबुंफोरनि जि मदद बियो थारैनो खोब आङो साबायखर जासिथावना। मानोना बिथांमोननि दैदेननायावसो बा बिथांमोननि मदद होनायावसो आङो आंनि जि मावनां हाबाफारि बेखौ मावनो हादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय मोनसे संबिजित थानाय मोनसे आफाद आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफादा मुलुगनाङैनो बयजोंबो मिथिजायो। दा बे हिसाबै जिल्ला दैदेनगिरि हिसाबै आंनि जि मावनानै मोनबोनाय बेयो थारैनो खोब गोसोआव लाखिथावना आरो गोसोखांथावना जानानै थागोन होननानै आं सानो। आरो बे समाव आंखौ जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि मानाव गेदेर आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि सारमोना जेसेबां आंखौ मदद होबाय बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय। आरो जिखिनि समाव आं बिथांमोनखौ मान होनो रोङाखै बा रायदावनो रोङाखै बा माबा गोरोन्थि मावफ्लांबाय बेनि थाखायबो आं मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि सारमोननिसिम निमाहा खेमा बिबाय। दा बेबायदियैनो आंनि जि मावसम बे मावसमाव बर' हारिनि थाखाय जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन थाखोनि बर'फोरनि थाखाय जिखिनि मावदों बेखिनिखौ आङो हानायखौ मावबाय आरो हायै जिखिनि थालांबाय आरो माब्लाबा समाव जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन दैदेनगिरि बा गेदेमा बिथांमोनखौ माब्लाबा मान होफ्लाङाखैबो जानो हागौ बा रायदावफ्लाङाखैबो जानो हागौ। बेनि थाखाय बिथांमोननि सेरावबो निमाहा बिबाय। दिनै जोंनि 2 बोसोर दैदेननायनि उनाव जि जोंनि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ सिमोन दख'रानि सिङाव थानाय समखं रंग मन्चआव खुंनाय जादों। बेखौबो खोब बिनि जि मोनसे बानजाय आफाद बे बानजाय आफादा गोख्रोंथारमोन आरो बे गोख्रोंथार बानजाय आफादा जेबो जेंना जेंसि गैयै बायदि मोनफ्रोमबो बिनि बिफाना ओरैबायदि मोजाङै खुंना होबाय जे दिनै खोब जाफुंसारनाय मोनदों। बेनि थाखायबो बानजाय आफादनि चेयारमेन, बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि, बानजाय आफादनि लिंथुमगिरि आरो बानजाय आफादनि जि मोनसे फाइनेन्स डिपार्टमेन्टनि रांखान्थि आयदानि मावथि बिथांमोन आरो साब कमिटिनि मोनफ्रोमनोबो साबायखर जासिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे हारि फोजाखांग्रा आफाद। बे हारिनि थाखाय खामानि मावो, हारि जौगानायनि थाखाय, मोनफ्रोमबो बिथिंनि जौगानायनि थाखाय। दा बेवहाय आङो सिगांनि समाव बाहागो लादोंमोन आरो दिनै जि गोदान मोनसे 28 आरो 29 डिसेम्बर बे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों गोदान गोथार थान्दै मेलनि गेजेराव गोदान मावफुं आफाद जिल्लानि सायख'नानै लानाय जाबाय। बेवहाय आङो हास्थायगोन बे गोदान मावफुं आफादा खोब मोजाङै खामानि मावलांगोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनिफ्राय बिथोन हरो, संबिजिराव थाखानाय माखासे हाबाफारि दङ, बेफोर गासैखौबो बिथांमोना मावलांनो हागोन बेखौ आं हास्थायो।
आरो जों अरायबो रायजोनि मोजां हास्थायनांगोन आरो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन थाखोनि बर' रायजोफोरा दिथा लाखिनांगोन, नोजोर होनांगोन आरो बोसोन होनांगोन, जिल्ला आफादखौ खामानि मावनो थाखाय खाबु होनांगोन। आंनि दैदेननाय समाव जेरै रायजोफोरा खाबु होदोंमोन, नोजोर लाखिदोंमोन, दैदेनदोंमोन, फैनाय समनि नैबे गोदान आफादखौबो जाहाथे रायजोफोरा मोजाङै जोथोन लायो, नोजोर लाखियो आरो बोसोन होयो, बेखौ आङो हास्थायगोन नोंथांमोननि गेजेरजों। आरो जोङो मिन्थिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा साखाथि फाखाथि थानाय गुबुन हारिनि गुबुन संगठन, गुबुन फरायसा आफादफोरजोंबो जोङो सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो गोनां जायो। बेबायदि समाव आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि गोदान मावफुं आफाद जिल्लानि बेबो बेबायदिनो सोमोन्दो लाखिनानै खामानि मावलांगोन। थांनाय समनिख्रुइ फैनाय समाव साबसिन हामसिन खामानि मावनो हागोन, बेखौ आङो हास्थायगोन। दा जिल्ला आफाद दैदेननाय समाव दखरा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो खोब सांग्रां बाहागो लानांगोन। जोंनि जिल्लानि सिङाव मोनद' दखरा दङ। बे मोनद' दखरानि गासै दखरा दैदेनगिरिफोरा जिल्ला मावफुं आफादखौ गोख्रोङै मदद होनांगोन, सांग्राङै मदद होनांगोन, अब्लासो जिल्ला आफादा गोख्रोङै मावफुंनो हागोन, बेखौ आं हास्थायो। दा बे समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्ला आफादा जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गोबांथार जेंना जेंसिफोरनि सायाव खामानि मावो आरो जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायनि खामानि मावो। गोबांथार जोंहा जेंना जेंसि फैयो गुबुन गुबुन बिथिङाव, जेरै बे सोलोंथाइयानो जा, बे फरायसालिनियानो जा, बेयो फोरोंगिरिनियानो जा, बेयो आबादारिनियानो जा, बेयो फालांगिरिनियानो जा, बेबायदि गोबांथार जेंनाफोर दङ। दा बेफोर जेंनाफोरखौ मावफुंलांनांगौनि बिबाना जाबाय जिल्लानि सिङाव जिल्ला आफादनि दैदेनगिरि बा जिल्ला मावफुं आफाद। दा बेबायदिहाय जोङो मावफुंलांनांगोन। दा गोनां गोनां जेंना जोङो माखासे थाबाय, जायफोर जेंनाफोरखौ जोंनि जि बोसोरसालिया जथुम्मानि गोथार थान्दै मेलाव सावरायनाय जादों आरो बे जेंनाफोरखौ जोङो मिरु जि बोसोरसालिया जथुम्मा, मिरुनि जि कनफारेन्स, बिसिम जों लांनांगोन आरो बेसिम लांनानै बेखौ सुस्रांनायनि जोङो राहा लामा नागिरनांगोन। दा जेरै गोनांथार जोंनि प्रब्लेम्सफोर होनोबा, जेंनाफोर होनोबा जों बेखौनो बुंनांगोन सेथियाव जे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव दासिमबो गंथाम गुदि फरायसालियाव फोरोंगिरि गैया, जिर' टिचार जानानै दङ। दा बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों खामानि मावनांगोन। बे गुदि फरायसालिफोराव जोंनि एबसुनि मावथिखौनो जोङो फोरोंगिरि महरै थिसनथ'ना दोननानै बे फरायसुला फरायसुलिफोरखौ फोरोंगासिनो दङ। बेयो जोंनि मोनसे गाहायथार जेंना। आरो नैथि जेंना होनोब्ला जोङो बुंनांगोन जोंनि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरियावनो थानाय एस.बि. बर' हाइ स्कुलाव गुबुन रावारि फोरोंगिरियानो जोंना 7 जनसिम दङ। दा बे गुबुन रावारिनि जि फोरोंनाय, बेजों जोंनि बर' बिजोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जेरै दावगानांगौ बेबायदि दावगानो हायाखै। दा बेखौ सुस्रांनायाबो जोंनि जिल्ला आफादनिनो मावनां खामानि। आरोबाव जोंहा जोंनि जिल्लानि सिङाव माखासे फरायसालिफोर थाबाय, जायफोर फरायसालिया भेन्सार जानानै दङ। दा बेबायदिनो बे गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालि, जायफोर फरायसालिफोरा भेन्सारमोन, एकर्डनि दफा बायदियै 6.3 दफायाव आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनि भेन्सार फरायसालिफोरखौ सरकारि खालामनो गोनांमोन। नाथाय बियो दिनैसिम जाफुङासै, जायनि जाहोनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 8 जानुवारि खालि सिट इन डेमनस्ट्रेसन, जिरायनानै खुद्रिनाय फोरमायनाय दिन्थिनाय, बेखौ लानाय जादों। दा बेवहायबो जोंनि जिल्ला आफादा बाहागो लानांगोन। बेबायदिनो आरोबाव माखासे जेंनाफोर दङ, जेरै जोंनि BKWSC ओनसोल, जों धेमाजि जिल्लाया, बेवहाय बर' सुबुं थानायाबो खमथार नङा, गोबांथार बर' सुबुंफोरानो दं। दा बेवहायबो जोंनो जिहेथु BKWSCनि आबुं जाफुंसारनाय नांगौ, बेवहाय गामि सोसननाय, बेवहाय बियाब दाफुंनाय, बेवहाय बिसायख'थि खुंनाय, बेनि फारसेबो जोंनि जिल्लाया बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों लोगोसे लाफानानै आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों खारफानानै जोङो बेखौ जाफुंसारनायनि खामानि मावनांगोन। बेवहायबो दुलाराय बर' फरायसा आफादा बाहागो लानांगोन। आरो सम सम जोंनियाव मोनसे सोंथि जाखाङो जे जोङो जिल्ला आफादनि दैदेनगिरि हिसाबै बा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दखरानि सिङाव थानाय माखासे जि BKWSCनि बियाब, बियो माब्लाबा जोङो 6टा मोननाय हिसाबै बेवहाय मोनसे खम जादों होननानै जों मोनदाङो। दा बेखौबो
जोंनि जिल्लानि सिङाव मोनस्नि जुदि बियाब जायोब्ला जोंनि गेजेराव रावनिबो गोसोआव एना एनि थानाय नङा आरो बेवहाय जिल्लानि सिङावनो बयनियावबो मोनसे गोजोननाय फैगोन। दा बे मोनसे जेंनाखौबो जोङो सुस्रांनो थाखाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादानो खामानि मावनांगोन, गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरजों बाहागो लानानै। दा बेबायदि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय दिनैनि गोदान मावफुं आफादा माखासे थांखिफोर लानानै जों फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमाव लांनानै बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि राहा लानांगोन आरो फैबाय थानाय समनि माखासे जों मिन्थि मोनै जाय जेंनाफोर जोंनि गेजेराव जायो बा दुलाराय बर' फरायसा आफादा फोस्रावनाय जि मावनां हाबाफारिफोर, बे मावनां हाबाफारिफोरखौ दानि गोदान मावफुं आफादा जाहाथे मोजाङै मोजां मावफुंलांनो हायो, मोजाङै मोजां मावफुङो, बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हास्थायदों आरो साबायखर जासिदों। थारैनो मावनोबो हागोन। जोङो बयबो गोसो होनानै मावोब्ला, जों जुदि मावथि हान्जा महरै बाहागो लायोब्ला थारैनो फैबाय थानाय जि गोदान मावफुं आफाद जिल्लानि बियो खामानि मावनो हागोन, आं बिखौ हास्थायो आरो बिखौ जोङो अराय गोथों लामाजों लांनाय आरो बिखौ दिथा लाखिनाय, बिखौ बोसोन होनाय, बिखौ गासै जिल्लानि सिङाव थानाय गासै थाखोनि बर' रायजोफोरानो बिखौ बाहागो लानांगोन आरो मावफुंनांगोन, बिखौ आङो हास्थायो।